गोबाव अस्त्रजों दाननानै आसामनि सासे सुबुंनि जिउ फोजोबदों अरुणाचल प्रदेशआव। फिन खनसेबाव आसामनि नसुंसे रायजो अरुणाचल प्रदेशआव आसामनि सासे सुबुंखौ गोबाव अस्त्रजों दाननानै खास्रि बिस्रि बुथारदों। अरुणाचल प्रदेशनि सानजा सियांग जिल्लानि नाफित बस्तियाव सनिबारनि मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव जाथायखौ मोनथिनाय बादिब्ला धेमाजिनि जनाय मुखुमानि सिङाव थानाय तेलाम कराइबारि गामिनि प्रेम बाहादुर तामांखौ अरुणाचल प्रदेश दिबां बेली टेनियालिनि नमल मोरां एबा दारांआ गोबाव सिखाजों दाननानै बुथारदों। दानथारजानाय सुबुं आरो दायनिगिरि नमल मोरां एबा दारांआ पासीघाटआव खामानि मावोमोन। दायनिगिरि नमल मोरां एबा दारांआ दायो खारखोमानानै दं। दायनिगिरिखौ थाबैनो हमनायजों लोगोसे बुथारजानाय नखरनो नांगौ बायदि जिउ फोजोबनायनि खरसाखौ होनांगोन होनना दाबि खालामदों धेमाजि जिल्ला दुलाराय आसाम फरायसा आफादा। गोबाव अस्त्रजों दाननानै आसामनि सासे सुबुंनि जिउ फोजोबदों अरुणाचल प्रदेशआव। फिन खनसेबाव आसामनि नसुंसे रायजो अरुणाचल प्रदेशआव आसामनि सासे सुबुंखौ गोबाव अस्त्रजों दाननानै खास्रि बिस्रि बुथारदों। अरुणाचल प्रदेशनि सानजा सियांग जिल्लानि नाफित बस्तियाव सनिबारनि मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव जाथायखौ मोनथिनाय बादिब्ला धेमाजिनि जनाय मुखुमानि सिङाव थानाय तेलाम कराइबारि गामिनि प्रेम बाहादुर तामांखौ अरुणाचल प्रदेश दिबां बेली टेनियालिनि नमल मोरां एबा दारांआ गोबाव सिखाजों दाननानै बुथारदों। दानथारजानाय सुबुं आरो दायनिगिरि नमल मोरां एबा दारांआ पासीघाटआव खामानि मावोमोन। दायनिगिरि नमल मोरां एबा दारांआ दायो खारखोमानानै दं। दायनिगिरिखौ थाबैनो हमनायजों लोगोसे बुथारजानाय नखरनो नांगौ बायदि जिउ फोजोबनायनि खरसाखौ होनांगोन होनना दाबि खालामदों धेमाजि जिल्ला दुलाराय आसाम फरायसा आफादा। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।